दायो हिन्जाव गोदान हौवा गोदाननो दान होलांदों आरो दिनैहाय चिरां जिल्ला आमटेका सिमलगुरियाव हाबा जाफैदों आङो दाथ' आरो हाबा बोथोर ना हाबायानो हाबा ओमफ्राय लिंहर जानाय हिसाबैहाय फैनांगौ जायो आरोना ओरैहाय नै नायदो हौवा गोदाननि नामा प्रभनाथ ओमफ्राय हिन्जाव गोदाननि नामा जाहैबाय अनजालि आरो दा दिनैहाय हाबा आं एसे देखायनोसै ओरैबायदि गिदिर जादों हाबाया नै ओरैहाय हौवा गोदाननि बिफा जाहैबाय आदा मोजां दा माबायदि एरेन्ज खालामखो दिनैनि हाबाया बैसोबो दं ओमफ्राय अबेनिफ्राय मोनबोखो बिहामजोआ बिथिनि आमथिखा बिथिनि खाथिनिनो औ गोजोनथाव खौरां आरो बेनो हौवा गोदाननि बिफा ओमफ्राय नैबे बिमा जाहैबाय दे बाजै दा हाबलांनायसै आङो नायलांबाय थानो हागोन आरो बेफोरा माबादि जानो नांगौ ओरै बुजायगासिनो दङ आं एसे फरायनो बेयाव होनदों बेफोर नोंसोरो फोरबोनि सिङाव बादि गाव गावनि बिसायनि सिङाव बुंदो दा बेयावहाय सारियाव जिरायनानै दङ नै हिन्जाव गोदान हौवा गोदाननोहाय आशीर्बाद होलांगोन दान होलांगोन आरो दा सिङावहाय फुरा मानसि दङ आरो ओमफ्राय नै ओरैहाय मिलियाबो इयावसो जिरायना दं नै नोंबो जाफैदों दायो बिटिआरनि सावरायग्राखौहाय माने गांसे आर'नाइजों बरायनानै लाबाय आरो अनजालि बिथां सानैनिसिम आंनि हेपि मेरिड लाइफ बेस्ट उइसेस जासिनाय थाबाय दायो हिन्जाव गोदान लागोफोरखौ जाहोबाय नै ओंखाम बयबो जाबाय आरोना नै एसे आं देखायस्रोलांनायसै जाबाय आरोना नै राननानै होगासिनो दङ मा बेदर जाखो ए मैसो जाया औ जाना हो नारजिबो दा थास' बिथ'रिबो दं औ जाना होजोबगासिनो हजम खालामना हो थास' बिथ'रि मोनाखौ दे जादो दे ओमफ्राय नै ओरैबो जालागासिनो दं आरो नाबो दं फुरा नै मैसो मा इयो मैसो आच्छा जाना हो हिन्जाव गोदान लागो औ दे जाना होनानै फुरानो जाबाय नों मैसो जायाखै ए दे दा जाहोबाय आरो ओमफ्राय जोंना नै ओरैहाय बाजै अनजु हेल' बाजै नोंनाबोथ' दाख्लै 25 थारिखआव दामखांबाय ने ओमफ्राय मा बेदर जादों माबा मैसो बेदर जादों अमा ना नैबे अमा बेदर नैबे मैसो बेदर ने नारजि मोजां दा खबर सबर औ दा गोजोनथाव खौरां आरो बाजैनिबो जाखांबाय गाजा गोमजा दिनै दस्रा नुलायखादों माथो हाबा जानानै एसे साबसिन नुबायलै ने औ एसे साबसिन जायोरा साबसिन नुदों बरिया बयबो कमेन्ट खालामलाय बे बाजै अनजुआ साबसिन नुगाराखैलायनो जाबाय थादो औ ओमफ्राय नै ओरैबो जादों आरो ने गोबांथार आं एसे देखायलाबायनोसै हिन्जाव गोदान लागोफोरखौहाय फुरा जादलाखाबाय आरोना नै बेफोरबायदि ओंखाम खुरग्रा ग्रुपआनो गुरसोलायलांबाय ग्रुपआनो मोनब्रैसो दंखायो खोमालै नै ओरैबो दङ उदांस्रिनो नै मा दं आरो ओमफ्राय नै ओरैनो मोनसेया जाखांबाय आरो ओमफ्राय नै ओरैजोंहाय जाहोगासिनो दंबावो मथा मथि डाइनिं हलानो जोबोद गिदिर आरोना अयथासार गिदिर ओरैहायबो जाहोगासिनो दं आरो नै फुरा जागासिनो दङ नै ओरैनोबा नोंसिनि मा ग्रुप उदांस्रि ग्रुप उदांस्रि ए गोबाङैनो दंखायो नामा ग्रुपआनो हौरिबो नुदों आङो साराननाय मानायजों दा बे उदांस्रि ग्रुप आरो नै फुरा गिहिरखा मा रानदों नोङो उदांस्रि ग्रुप दा बेसेबांबा गोजानावसो दै न'आ बैयावसो ओमफ्राय डाइनिं हलखौ दुब्लिबारियाव बानायफैबाय दा बिदि आरो ओरैहाय दङ नै VIP आरो रुमा आलदा खोमा आं एसे देखायनोसै सोरबा फैदों नामा VIP आवलाय
ना गैथ'वा माने इन्टेलेक्सुवेल नेताफोर फैगोन बेयावहाय नै भिआइपिनि जाहैबाय इयो माने भिआइपियावहाय एसे थान्दासिन मोनबाय आं जायगाखौहाय ओमफ्राय थांनोसै आङो न'जों ओमफ्राय नै बेयावहाय साहा स्टेसन जाहैबाय साहा मोनलोङो नै बेयावहाय बबा नंगौ बिदि आरो ओमफ्राय जोबोद गोलाव दे बेबो ओरै दंबावो ओमफ्राय आंनि नै बिब' असे इयो ने आब' खोनाजाबाय दे आंनि बिब' असे इयो ओमफ्राय नै ओरैहायबो माने साहा लोंहोयो आरो बेयावहाय राननानै होदों लोंग्राफ्रा लोंगासिनो दङ गासिबो माने बेयावहाय साहा लोंहोगोन आरो नोंसोर साहा लोंबाय नानि दे दे नै साहा रानदो आं एसे हाबलाङि नै बेयावबो दंखायो केटारिं ग्रुप ना मा होनो इयो ओमफ्राय न'जों थांगासिनो दङ आङो ओमफ्राय नै बियो टिए रुम जाहैबाय नोंसोर साहा होग्रा जाहैबाय ने खौथ' सिनायखायो जोङो मारै आस्सा भिआइपिनि नामा बियो अ आस्सा सोर दा इन्टेलेक्सुवेल नेताफोर फैगोन मथा मथि बेयावहाय साहा लोंहोनाय जागोन आरो सोर दं एसे हाबनानै नै साहा होग्राफोर गोजा ने औ नै ओरैबो दङ ओमफ्राय ओरैहाय हाबलाङि नै आब' दङ मिलिबो दङ नै हाबा जाहैखानाया फैनो मोनाथ' गामियाव गोसोखांफिना गामिखौ बिदि मोना फैनो नै बिदि आरो ओमफ्राय बेयावनो लोंहोगोन आरो माने भिआइपिफोरनि थाखाय जाहैबाय इयो हाब नैबेयावबो माथो साहानि ना मा बियो अयथासार गिदिर दंखायो नै माथो नै ओरै एसे हाबलांनायसै आं न'आ नै बिल्डिं लुगासिनो दङ माने एक थाला जाजेनबाय गोजौआव लुखोगासिनो एबा खय थाला बानायगोन बेलाय नै बिल्डिंआ दासो लुगासिनो ने आमाय खय थाला बानायगोन इबा ने दा एसे हाबलांनि सिङावहाय लकेल आर्टिस्टफोरबो दं आरो आं मिथिजोबाखै माखासे आर्टिस्टफोरबो फैनो हागौ ओरै बिनानावमोना जिरायनानै थाजेनबाय नै माने हिन्जाव गोदाननो बोर सारस्रिगासिनो दं ओरैहाय नै जायगा जालायि जाम जालायदों ओरैहाय हाबलांनि गादावलायलांबाय आंसो नै ओरैबो दङ जिरायग्रा माने बेयावहाय सेल्फि पइन्ट आरोखि माखासे अरिजिनेल गोजा फुला फट' लालागासिनो Sukuau bergena, oh Jisu, on sulama. Sukuau bergena, sukuau bergena, oh Jisu, on sulama.
Boria salte, oh Boria, mana jengnya standby hua godan, sana bodolen jaiba, itanga, baule nunggu lanang nang ese. Dah, gojontau kurang, bersarsigaसिनो dङ आरोना, हौवा गोदान हिनजाव गोदाननोहाय आशीर्बाद होलांदों, दान होलांदों आरो, नै गोबांथार दङ, हाब लाइन जालायखादों नै, अयथासार।